खन्थाइनि मुं मिजिं नागिरनाय गोसो। दैसा जिरि जिरि जिउनि आलारि, मोजां समनि गले गले जाफुंसारनाय, मोनसे सिमांनि रोखोमसे बाथ्रा, फैलाव अख्रांनि मोगथां रादाबा, बुहुमनि बिखायाव सुबुंनिनो बेसेन, गावजों गाव बायलाय फानलायनि मोगा मोगि, बायग्राफोरनि आंखाल गैया, फानग्रानिबो आंखाल गैया। खुसिफोरखौ फानखुमानानै फावखुंगुर फावखुंग्रिनि महर लायो, दंबोल' गोसो थोलायनायनि फोलानाय मेथाइ। थाखुलिनि बोथोरफोरा गांसुला, समफोरा गमामायैनो थगायसुला, हरनि अखाफोरा अन्थाइ बिखा, सोरां साना सैथो दोनखुमाग्रा, अन्थाइनि लें लें सालाय गाननाय, रावा फोथायखेबसब्लाबो फोथायथावै रावा फोथायथावब्लाबो फोथायथावै, माब्लाबा हारसिङै फोथायखेबस', माब्लाबा हारसिङै फेलें जिउ। दोंसे खुन्दुङाव दङो गोथार लामा, मिथिया रावबो बेदि बेसेबां गोफोन। आगान सुरदों थाद'आ लासे मिजिं नागिरनाय गोसो। खन्थाइया जोब्बाय। जुदि सम मोनोब्ला ससे लिमारिक जादोंना जायाखै बेखौ आवरायनायगोन। लिमारिक खन्थाइ लिरनो नाजादोंमोन। जुदि टाइम होयोब्लाथाय बेखौ एसे फरायथिनानै होनो सानदों। माखासे एसामिस खन्थाइखौ बर'आव रावस्लायबाय थानायनि थाखाय दासान्दि आं गोदान खन्थाइ लिरथ'थाराखै। जा आवरायबाय बेबो गोजामसो। बेनि उनाव दानि एसे सानबोदोंमोन, नाथाय माखासे साजायबावनांगोन। एसे गोदानै लिमारिक सोरजिनो नाजादोंमोन, बेखौनो फरायथिनानै होनो सानबाय। बोथोरा जोबोरैनो गुस्लायथारबाय, बेनिखायनो बैसो सिनायालासै दोनखारलायनाया बांबाय। आथिखालाव डिजिटेल रां आरजिनायनिल' जुजिलायनाय, गावबा गावनि मान थाखोखौ फानबायनाय। इउटुबार बाजैयाबो दिनै सोरजोंबा खारबाय। बे बुहुमाव जायाथों मानो जेसेबांखि गेदेर जाथाय, जिंगासिनायनि जेबो नङा नामाथाय। नांलिया उकिल आरो बिजिरसालि, दंखायो समाजारि बिजोंनि खोमसि फैसालि। मोजांखौ दोननानै दुंहाव थासारिखौ लाबोयो जथाय जथाय। मेलेमजिबि बिजिरगिरि जानो नांलिया फरायसालिमा, दंखासै फेसबुक इउटुबनि सोरांजों मा। लाजिनो रोंथारलिया आथिखालनि सुबुङा, लेखा फरा आदा खावनिया आखल आखु रोङा। जेबो रोङा होननानै गावनिख्रुइ बैसो गोराखौबो सानथारो खोमा। गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।